हेलो फ्रेंड्स, बयनोबो गोसो गोरबोनि अननाय आरो गोजोननायखौ हरबाय। लोगोसे नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो अबं गसाइनि अननायाव गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै गोदान रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो गिबियाव गुरै आरज। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि खौराङाव। गिबि रादाबाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। बर' हारिनि बिर जोहोलाव गावनि जिउ मोनसेखौ बर' बिमा हादोरनि थाखाय बाउसोमनाय गोबाव सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएफबिनि गायसनगिरि आरो आफादगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि बिथाङा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बर' रायजो राजाफोरनो बे गोजोनथाव खौरांखौ फोरमायथिदों। बिथां गेदेमानि गोब्राब बाउसोमनायजोंनो बर' हारिया दिनैनि थासारिसिम फैदों। इं 2020 मायथाइनि 2 जानुवारियाव जालांनाय गोजोन बर' बिटिआर गोरोबथायावबो बिथां बिर जोहोलाव रन्जन दैमारि, जायखौ जों डिआर नाब्ला मुङै मिथियो, बिथांनि सागान आरो बिहोमाखौ बर' हारिया बावनो हाया। नैथि रादाबाव दङ दिनै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि 52थि रुंसारि सान। बिथां गेदेमानि थैनाय सानखौ राभा दिवस महरै रायजोआव फालिदों। दिनै 20 जुन खालार 52थि राभा दिवस। बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो बे बोसोरावबो तामुलपुर आन्चलिक राभा फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला राभा फरायसा आफादा 52थि राभा दिवस फालिदों। सोरखारा फोसावना होनाय कभिड-19नि नेमखान्थि फालिनानै तामुलपुर आन्चलिक राभा फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला राभा फरायसा आफादा कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि 52थि राभा दिवस फालिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नवाकाट गामिनि बिष्णु जयति संघनि हेफाजाबजों कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि थैनाय सानजों लोब्बा लानानै दिनै 20 जुन खालाराव 52थि राभा दिवस फालिनाय जायो। हाबाफारि बायदि दिनै कलागुरु बिष्णु प्रसाद राभानि मुङाव मान बावनाय जायो। लोगोसे राभा फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो संघनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जानानै थाङो। मख'थावनादि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो थांनाय 11 जुन खालाराव जालांनाय क'क्राझार अभयाकुटिनि जाथायखौ गिबि मन्थ्रिया गोख्रों हाबाफारिनि गेजेरजों मोजां मावफुंदों आरो दायनिगिरिखौ हमनानै दोननाय लेखा आयेन बायदि साजा मोननांगौ होनना, जाहाथे दायनिगिरिया गोरलैयैनो बारग'नो मोननाय नङा होननानैबो दाबि खालामो। थामथि रादाबाव दङ हादोरसानि कर'नानि आपडेट। हादोरसायाव थांनाय सानसेनि गेजेराव सा 3577 सुबुङा कर'ना जिउसाजों गाग्लोबजादों। हादोरसायाव कर'ना जिउसानि गाग्लोबनायखौ सानफा एफा बांलाय खमायलाय जानाय नुनो मोन्दों। हादोरसायाव थांनाय सानसेनि गेजेराव सा 3577 सुबुंनि देहायाव कर'ना जिउसाया गाग्लोबदों आरो सा 40 कर'ना बेरामनि जिउ खहा जानानै थांदों। मख'थावनादि हादोरसायाव थांनाय सानसेनि गेजेराव 1,80,420 कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि गेजेराव सा 3,571 सुबुंनि देहायाव कर'ना जिउसा मोननाय जादों। दुखुनांथाव खौरां, नगावआव सासे बर' पुलिसनि जिउ खहा जादों। जाथाया नगाव जिल्लानि कलियाबराव जादों। नगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय कलियाबरनि मिसा होननाय जायगानिफ्राय बर' पुलिसा गावनि मावनो गोनां बिबानाव थांबाय थानाय समावनो लामा फाहामबाय थानाय गोथौ हाखराव गोग्लैयो। बे समाव उलुनि पुलिस थानानि जवानफोरा बोखांनानै जखलाबन्द देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जायो। नाथाय बर' पुलिसनि जिउखौ गैला होननानै देहा फाहामगिरिया फोसावना होयो। मख'नो गोनांदि बर' पुलिसखौ नगाव जिल्लानि सुलुं पुलिस थानानि जवान अरुप बसुमतारी होनना सिनायथि होदों। अरुप बसुमतारीया थांनाय सनिबारनि हरनि समाव मिसा होननाय जायगानिफ्राय मटर साइकेलजों गावनि मावनो गोनां बिबानाव थांबाय थानाय समावनो लामानि गोथौ हाखराव गोग्लैनानै देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोनब्लाबो बे समाव फाहामगिरिया जिउ गैला होनना फोरमायना होयो। आसामनि गेदेमा सुबुं कलागुरु बिष्णु प्रसाद राभाखौ गोसोखांनानै आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया गोसोखांनानै गांसे लाइजाम लिरदों। बे लाइजामाव बिथाङा मा लिरदों फै मिथिनि। बिथां बिस्वजित दैमारिया लिरदों, गेदेमा बिथांखौ गोसोखांनाय दिनै फेरेंगादाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभा बिथांनि थैनाय सान। बयजोंबो अनसायजानाय गेदेमा महरगिरि आरिमुगिरि कलागुरु बिथाङा 1969 मायथाइनि 20 जुन खालाराव सोरगोआरि जादोंमोन। बिथांनि फारफ्रोमबो बिथिङाव होलांनाय बिहोमाखौ जों अरायबो मान होयो। दिनैनि गोसोखां सानाव बिथांनो सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय। बिस्वजित दैमारि, बुंथिगिरि, आसाम आयेन आफाद, 20/6/2021। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। कर'ना भाइरासनि सायाव सोरखारा सांग्रांसिन जादों। गाबोननिफ्राय हादोरसायाव 3 लाख भेक्सिन ड'ज होनो बिथांखि लादों। हादोरसायाव कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर बोनानै मिरु सोरखारा हादोराव बयनोबो कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारि लानाय लेखा आसाम सोरखाराबो भेक्सिन होनायखौ गोख्रै खालामनाय नुनो मोन्दों। आसाम हादोरसायाव 20 जुन अदेबानि समबार बारायनिफ्राय सानसेयाव 3 लाख कर'ना भेक्सिन होनो बिथांखि लादों।
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय सनिबाराव बे बाथ्राखौ फोरमायदों। बिथाङा 18 बोसोर बैसोनि सानि सुबुंफोरनोबो कर'ना भेक्सिन होनाय जागोन होननाबो फोरमायो। बेराफारसेथिं आसाम सोरखारा कर'ना भेक्सिन होनायखौ गोख्रों खालामनानै गासै सोरखारि नङै मावख' कम्पानिफोरनि मावथिफोरनोबो कर'ना भेक्सिन लानायखौ नैथि द'जसिम होनानै फोजोबना फैगौ 1 जुलाइ खालारनिफ्राय सोरखारि मावख'फोरखौ फिन खुलिफिननो बिथांखि लादों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर सुक्तिनि उनाव खायसे एनडिएफबिफोरा हाग्रायाव खारलांफिननाया दुखुनांथाव होनना एडिजिपि हेरेन चन्द्र नाथ बिथाङा बुंदों। भारत सोरखारा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिएफबिनि मोनब्रै हानजा एबसु आरो इउबिपिअजों थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंस्लाबै समावनो खायसे बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा आखायाव हाथर लानानै नांफिननो हाग्रायाव खारलांफिननाया थारैनो जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायदों आसामनि एडिजिपि हेरेन चन्द्र नाथ बिथाङा। रबिबार अदेबानि दिनै क'क्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय बारग' एनडिएफबि दैदेनगिरि आरो मावफारियाफोर आरो बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरनि थांना थानाय आरो जिउ दानाय राहानि सायाव बिथांखि बेखेवनाय बुब्लियाव बाहागो लाना खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि एडिजिपि हेरेन चन्द्र नाथआ बुङो दि बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै सा 1429 बारग' एनडिएफबि केडार आरो लिडारफोरनि मोननांगौ साफायाव 4 लाख राङारि अनसुंथाइखौ सेप्तेम्बर दानावनो होजोबगोन होनना फोरमायो। आरो जायफ्रा हाइनास आरो नन हाइनास गसर नांनानै दं बिथांमोनखौबो पुलिस बिफाननि नखर बिफाना नायबिजिरगासिनो दं होननानै फोरमायो। खौरांगिरिनि सिगाङाव एडिजिपि हेरेन चन्द्र नाथआ बुंबावो दि एनडिएफबि केडार आरो लिडारफोरखौ आसाम पुलिस आरो रौनिया हानजायाव साख्रि थिसननांगौनि थाखाय आगु ट्रेनिं मावबादा हाबाफारिखौ थाबैनो चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो सनितपुर जिल्लायाव खुंफुंनाय जागोन होनना रोखा बुंबावो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। उननि समाव बेबायदिनो गोदान बर' रादाब नायनो हागोन। गोजोन्थों।